जसुला मा ओंख्रि जाना फैखो जसुला नाइस होनदों हाय होनदोंमोन बियो हानाय मा ओंख्रि जाना फैखोलै जसुला आगै दाबो जाया 2ता जालांसै हनै मा दाबो जालायलाय बेलाय मानो दाबो जादिया मा खालामनानै थाबाय थाखो मोनायावसो जानोसै खामानि बिजि मा खामानि मावदों एफां बेस्थ' मा खामानि खोन्थाहरलाय एसे बिमा थ' बाय पे बुंखा नाङा बिमा थ' मा होनदों बिमा थ' बाय बुंखा नाङा बुजियासै आङो मा बिमा थौ बाय फे बुंखा नाङा लाइक बुजियाखै आं लाइक होबाय होनदां लाइक होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिमाखौ आं लाइक होबाय होननाय जादों ना माथो रोङालाय सोंलु फैदों नै जोंहा गैया सोग्लु इदिट 4K र' नायनि आं 470 साबसक्राइबार जाय आगैजों सापर्ट गैया सापर्ट जादो पियार जासुला लाइक होबाय होन हाय होनदो हाय आगै वेलकाम लाइक होबाय होनगां औ दे लाइक होनायनि थाखाय थेंक इउ बिफा आं JL ब्लग आं नोंनो दाखालि 3 हरनायखौ मानो हराखै जानांगौ लोंनांगौमोन नामा बियो जानांगौ लोंनांगौ नोंनिखौ सार्च खालामबाबो मोनाखै दे आङो र' आङो हरगासिनो दानो हरगासिनो आङो जानांगौ लोंनांगौना नोङो नंगौना नङा खिथाहरलाय आंनि मा आंनि जाखो नोंहालाय जानांगौ लोंनांगौ सोंलु आंनो SMS हरना दोन आं हरफिनथारगोन नानिनि मबाइलखौ लायनो आङो नानिनि मबाइल आफाय दंथाय मबाइला जागासिनो दं मानसिया उन्दुलांबाय गालिनि मबाइला बोरैथाय गालिनि मबाइला ना लांबायसोमोन नामा जानांगौ लोंनांगौ हरगासिनो नोंनो नै र' सोंलु बाब्लुखौ बोखारफिन ला दे र' हरगासिनो आङो जानांगौ लोंनांगौ होनदों आयौ सौबायलै आंखौ आं जानांगौ लोंनांगौ औ बाब्लुखौनो लाबावलायो हरबाय दे हाय आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जाहैबाय गगा मोनदोंलै आङो ओंख्रिया माबा ओंख्रिया मेरला दिनै दालि जहल जोगोनार बिजौ एवनाय मैथा बांगालजों आलुजों एवनाय आरो सबाय बिमा एवनाय आरो खांख्रिखला एवनाय ओंख्रिया जि बुरजा
जास्टिना होनो हाय आब' हाय आगै वेलकाम आंनि एलबियाव हाय आगै जानांगौ लोंनांगौ सोंलु गोथाव बोरो मासे दथलै गोथावलै होनदोंमोन इयो गोथाव माथो होनो सोंलु फरखे आगै नै मोनसे हरबाय आङो मामा जानांगौ लोंनांगौ फंबाय नायसाय 60 बेसेबांमोन नोंनिया मोनसे हाय लिरनानै हरबाय आं ओमफ्राय र' गोथाव माथो होनो सोंलु आगै गोथाव थावाबाबो गोथाव मिरामिस नालाय बुरजा ओंख्रि संदों सोरजों गगा मोनखो सोरजों गगा मोनखो होनो हाय दे हरबाय बिपुल बसुमतारी हाय आब' हाय आगै वेलकाम आंनि एलबियावहाय आगै सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय बिपुल नै बिपुला माथो माबा गैया सापर्ट आइदिसो नामा सोरनिबा बिपुला गैयालाय चेनेल गैया नामा बिपुल आगै आंनिखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो सोंलु आरो जे एल ब्लग दे लोगो खालामदो 66 मोन 67 जाबाय जास्टिना मा खबर नोंनिया सार्च खालामबाबो फैया दे जानांगौ लोंनांगौ जास्टिना मा खबरनो हनै बिपर बर'आ सोंहरदों ओमफ्राय बिदि बाहाय 08 मा होनदों आयु एफा बुरजा ओंख्रि खम गोथाव बे टेस्टिनो जानोसो बादों आंहा मिरामिसबाथाय एसे ओंखामा जानो बाथावथाव मोनो आरोना ओमफ्राय सोरनोबा सापर्ट नांगौ नामा खैथा हरखो मोनसे हरग्रोबाय बाल र' हास्लाबथारा बेना खानाय जाथिथिनो गैया आब' आंना गैया सोरनो सापर्ट नांगौ आखाइ थिखोहर आर एल ब्लग फैदों जोंहा नै लाब हरदों आर एल ब्लगआ सोरनो सापर्ट नांगौ आखाइ थिखोलाय दे फुल भिडिअ नायगासिनो दं नै नोंनि भिडिअ'आनो अन जागासिनो आरोना जेल ब्लग अननानै कमेन्ट हरना दै हरफिनगोन आं नै जोंहा आंनि फंबाय लोक्षि सना रुफा दादेरनाय जे मामा फेहेरजासुलानो सापर्ट नांगौनो जेल हरदो गावबो हरफिनगोननो दाहाय ओमफ्राय आर एल ब्लग आंनो नांगौ दे वाट्स टाइम दे आर एल ब्लग हरगासिनो नोंनोबो र' आर एल बोरो आर एल ब्लग 1.224K नै सापर्ट हरबाय आरो भिडिअखौ नायबोगासिनो नायसै नै 12 दिन जाबाय माथो आगै माबा हगारैया भिडिअ हगारैया जास्टिना मोजाङैनो दंनो जास्टिनाया ओमफ्राय जेल होनदों जास्टिना थ' जोंहा सानैजों हैनोसै होनदों जास्टिना नोंखौ बेरायनो लेंहरदों हनै नै लाइक हरबाय आं मेला फार्स्ट ब्लग अरुणाचल प्रदेश मे हिल्स एरिया इटालियान कमेन्ट हरनानै दोनसाहां माथो कमेन्टआनो मोनसेबो गैया हाय लिरनानै हरबाय आं आरो सोर दंबावो सेकेन्डआव आब' आंनो हराखै नामा एक्सट्रा आइडिखौ र' आगै सोना हरदोंना हराखै नायसै आङो बावोहाय बावदिया नालाय नोंब'आ र' आङो माबाखौ नायगिरगासिनो दङ नै बे माबानि भिडिअखौ फुल वाच नायना होनां आर एल ब्लग्सनिखौ सोंलु मा होनदों आगैया आखाइ थिखोदों आगै सोंलुनोबो नांगौनो जोंहा ओमफ्राय निउ फ्रेन्ड काम फाइभ आइडि से फुल वाच के साथ नै जोंहा बिदि आगैखौ माबा होबाय आंनो फ्रेन्ड लोगो जाहैदो ब्लु होबाय आं आर एल लेंहरदों हनै नोंखौ मामाया बिदिया हनै थांद' ब्लु होसै आङो हरबाय दे होनदों फेहेरजासुलाया होनदों फेहेरजासुलाया होनदों आब'आ
आंनो हरथिलाया गुबुननोबा हरगोन बाला गैसना हरगोन र' सिरि थाथ' सोंलु खाम आंनो दा हरखा इदि नोंनो हरखाजोबनायलै बिफा नोंनोलाय मा हरबावनो आंलाय मैहुर हायनो आयु खुगाया बेसेबांबा गुवारसिना मिनिबायहाय मा नामनो माया मा नामलै आरायलागै बुजियासै जास्टिना आंखौबो अननानै सापर्ट खालामदो लोगोफोर नै जास्टिना आगैखौबो सापर्ट खालामनो नोंबो सापर्ट खालामहैदो ब्लु होबाय आं अके दे सोर फुल भिडिअ नायोना सोर हरो फुल भिडिअ नायनानो ब्लु होलाजोबनोसै आं बयनोबो होलाजोब्बाय आं लागाव मैहुर आगै लोगो जाद' नोंहाबो होखारलायबाय नै नोंनोबो होबाय नै बेना जोब्बाय भिडिअआ एबार सोर दङ सेकेन्डआव सोर दंमोनलाय सोंलु इदित ना सोरमोनलाय सोंलु इदित सोरनिखौ नाया सोंलु इदिट 471 साबसक्राइबार आं सापर्ट खालामबाय 472 जाबाय नै हाय लिरना हरबाय आं भिडिअ नायगासिनो फुल भिडिअ सोंलु इदिट सोर लोगो जानो मैहुर खालामबाय मैहुर नोंजों माबाया सापर्ट खालामबायनो आरेला ओमफ्राय जोंबाय नामा जास्टिना आंखौहाय माथो रायलायासै आंखौलाय होनदों सोंलु इदिट थेंक इउ आब'नो सोरजोंबा लोगो जानोबा जादों सोंलु आगै नै आर मर्टिन हाय फ्रेंड हेव ए ग्रेट डे थैंक यू वेलकम मेरे एलबी में आने के लिए किस सा फ्रेंड होना है तो फ्रेंड हो जाए और मोशन ऑल मोशन ना मा जाखो नै सोरनिया जोबखो सोंलुनि उनाव सोर दङमोन दहायहाय सोंलु सोरमोनलाय आखाइ थिखोनाया सोंलु थांबाय सोंलु उनाव बिदि आगैखौ नायाखै आङो जास्टिना आंखौ लोगो खालामहरदो मैहुरा नै जास्टिना लोगो खालामहरनोनो बिदिया निउ खाम फाइ आइडिसे नै 447 जाबाय दे आगै नोंना माबा बिदि हरबाय आङो हाय लिरना हरबाय आङो नोंनि भिडिअखौ नायगासिनो बिदिनि उनाव जास्टिनाया थांगोन ना माखो बबेसिम थांखोमोनथाय आं फरायनाया लागावनो जास्टिना होनदों बिदि खालामबाय होनदों बिदि खालामबायनो मोगथां हेल' आब' सनानो हेल' आगै वेलकाम आंनि एलबियावहाय सोरजों लोगो जानो लोगो जादो ओइ गथ' फियार जासुला सिरि था नोङो र' हरगासिनो बयनोबो एक्सट्रा आइडिजों हरगासिनो आब' आंनि नोंनि लाइभआव दिनैसो फार्स्ट टाइम फ्रेन्ड नोंनि फुल एड्रेसखौ खिथादो आगै सना आङो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगावनि आरो गसाइगाव गेवलांफुरि होनो आरोना जोंनियाहाय नोंहालाय अबेनिथो आगै फार्स्ट टाइम फैदों थेंक इउ आंनि एलबियावहाय ओमफ्राय आरेल फुल भिडिअ नायदोंना ब्र' होनदों जास्टिन सिस्टार सापर्ट खालामबाय जास्टिना नोंखौ माबा खालामबायनो सापर्ट खालामबाय आरेल आंबो खालामगोन दे होनदों मैहुरा जाय आंखौ सापर्ट खालामदों आंनि भिडिअआव कमेन्ट खालाम मासि 4 मिनिट भिडिअ बिदि एबार सोर दङ जेलि लागाव होनदों मैहुर स्टार
आं चिरां डिस्ट्रिक्ट बिजनिनि चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि ओइ मोखां दोलानाय मोखां दोलाना नोंसो मोखां दोलादों आंखौसो होनखो ना माखो औ दे होनदों थालिर बारिनि साहा गयबारिनि नो बियो थालिर बारिनि साहा गयबारिनिनो बियो होनदों खोलासो दा नोंनासो दोलानाय दा र' सोर दंबावो एबार जास्टिनाया थांखो ना माखो जास्टिना थांखो ना माखो गोदान लोगो फैदों आं हरफिनथारगोन दे बाल नोंबो हरदो जासुलालानो र' जासुलानो सापर्ट दंना गैया नायनि आं ओइ जासुला नोंजों सापर्ट दंखायो नै हरखानाय नै जासुलानि भिडिअ'आ फाजाया आं जेबो साना मेगन थेफा जालायखायो नोंनासो दाखालि दोलादों दा दाखालि बाइकजों गोग्लैनानै दालां सिङाव खि गोरानाव जिरायग्रा जानांगौ लोंनांगौआ दालां सिङाव खि गोरानाव जिरायो खि गोरान सायाव थोरनो अखाफोर राजा ब्लग लागाव बङाइगावनो हेल' अखाफोर राजा ब्लग आदा वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो गोरबो खनायाव सोर दंनो सोरनियाव गोरबो खनायाव सोर दं होनदों सोरनियाव खोन्थाहरदो आं जिरायालै नोंसो जिरायो सापर्टआनो खालामदियाखै माथो बेनो बे सोरो आं खालामबायना नोंखौ आरेल ब्लक हेल' होनदों आब' नोंनि फेमिलिनि एसे खिथादो आब' आंनि फेमिलियावहाय जोंहा बिहाव दं बिखुनजो दं आरो आंनि हासबेन्ड आंहा फिसाजो दङ फिसाला आं 6 जन नोंस्रालाय सोर दं आगै नोंनाव होनदों आंनाव आंनि गोरबोखोनायाव बिफा दं होनदो मैहुर र' सापर्ट खालामबाय प्लिज रिटार्न मैहुर आगै नोंखौ सापर्ट खालामबायनो सोर खालामाखै होनदों हनै दे साहेब होनदों ओइ आफा नानिखौ लायनांगौमोन ना बाबुखौ नारफैयाबा नानिखौ 2ता 6 जाबाय ओमफ्राय रनेन इन्टारटेन फैदों नै जोंहा हेल' रनेन इन्टारटेन वेलकाम आंनियाव फार्स्ट टाइमगोन दिनैहाय आं नुवाखै बायदि मोनदों नै साबसक्राइबखा आरो मालाय नै कामिं सुन 1K कंग्रेचुलेसन रनेन इन्टारटेन 1K जानोसै जास्टिनाखौ सापर्ट खालामनांगौमोनलै जास्टिनाया अबाव थांखो जास्टिनाखौ सापर्ट खालामनांगौमोन बोरो मैहुर सापर्ट खालामबाय दे हेल' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया दा जोंनिया दिनै जा बुरजा ओंख्रिया आरोखि ना दालि जहल ओमफ्राय सबाय बिमा एवनाय खांख्रिखला एवनाय जोगोनार बिजौ एवनाय आरो र' मा दंबावोमोनलाय बावलायलायबायलै मिन्थिया मामोनलाय मैथा बांगालजों आलुजों एवनाय बावलायलायखायोलै ओंख्रिया जा बुरजाखा फाग्लासो र' हरफिन थांखो मा ओंख्रि जाखो बे थांबाय आरो आंबो दङनो आंजों 7 जन माया नोंजों 7 जन माया नोंजों 7 जन आं जास्टिनाखौ सापर्ट खालामनो नागिरदों र' 962 कंग्रेचुलेसन जास्टिना आगै एडभान्स नोंनिया जाहैबाय 1K थांहांथारसै
ए ओमफ्राय आंनिखौलाय माथो खोन्थादाब्रा आंबोना दं ए ओमफ्राय आंखौलाय माथो खोन्थादा आंबोना दं माबाखौ आङो जास्टिन आगैखौबो सापर्ट खालामनानै होबाय दै हाइ लिरनानै हरबाय आं एलबि सर्टस मिथिबाय जास्टिन आगै दंना गैयाथाय ओमफ्राय अखाफोर राजा ब्लगखौबो नानिनि चेनेलजों सापर्ट खालामनानै होनोसै आरोखि आङो ना ओमफ्राय लागाव गेलाग' होनदों आब' आंखौ रावबो अना मानो आं अनोना सना जोंहा मामिनि बाबा आरो बाजै बियानैफोर जोंहा मामिनि बाबा बिबौ मामि बाबा आदा बाजै बिनानावफोर दे गोदान फैनायफोरा लोगो खालामदोनो आं सोरखौ सापर्ट खालामनो नागिरामोन र'दै दाहाय सापर्ट खालामसै आङो फिसाजोखौ स्कुलाव लायग्रोसै कमेन्ट फराय लक्समि कमेन्ट खालामदोंनो बिसिम बारख'नानै फैखोबाल आंलाय नै बिसिम थांबाय जोंहा ओरै थांबाय दे गोदान बेबो थांबाय इउटुब ब्लगआ आंनि चेनेलाव गोदानसोदां दङ माबासो फुलफुला सारसो सार वेलकाम है साथा सुथा बियो वेलकाम सार दे जों माथो सोलायबाय थायो नोंलाय माबाखौलाय चेनेलनि नामखौलाय आन्दायलायो आंहा बिदिबाथाय भिडिअखौबो दामानि नुथाराखै नोंनियाव गुड आफ्टारनुन सार गुड आफ्टारनुन साबसक्राइबारा बेसेबां थाङो नोंनियालाय 84 थांबाय दे बोलो होगासिनो बोलो हो ओमफ्राय र' अबेसिम थांखोमोन आन्दायबाय अबेसिम थांखोब्रा नै लक्समि कमेन्ट खालामदों ओमफ्राय सापर्ट खालामबायनो ओमफ्राय बिफरा बिफाया मा होनदों जोंना सिख्ला मानसि बे बहा बेरायहै बे होनदों आंबो होनदों आंबो जागौमोनलै मोखां दोलानाय गथ' खि गोरानाव जिरायग्रा इउटुब ब्लग खालामनो इउटुब ब्लग नोंखौ लेंहरदों बिदि फंबाया जोंना सनाया मा होनदों जासुलाया रनेन आंखौ लोगो खालामदो आं हरफिनगोन होनदों बायग'स्रि आगै फैदों नै जोंहा वेलकाम आगै बायग'स्रि आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय नोंनिसिम गोबां धन्यबाद थाबाय आगै आगैया मा होनदों आंबो फैबाय दे फैनायनि थाखाय थेंकिउ आगैना साबसक्राइबारा बेसेबां थांखो आगैना 471 थांबाय आगै बोलो हो दे जागासिनो आरोना बिदि नायबाथाय गोमायो गोमालायबाय नै नोंबो लोगो जादो आगै सोरजोंबा आङो नोंनोबो ब्लु हरबाय आरोना सोरजों लोगो गैया लोगो जादो बिदिया मा होनदों निउ फ्रेन्ड 5 बायदिसे सासेल' सापर्ट खालामबाय आब' रावबो अनथारा माथो मानो आरियेलखौलाय रावबो सापर्ट खालामदिया नोंसिनो सापर्ट नाङा नामा नोंसोर सापर्ट खालामबासो आरियेलाबो सापर्ट खालामगोन नङाना खालामलायद' गावजों गाव नै आदा अखाफोरा नै नोंनोबो हरबाय आं आरबि ब्लग खालामबाय आरबि ब्लग आरेलसोमोन बियो हो आरबि आमि जाय केन' जाबे जोंना जासिला मानदों आं दा फैगोन दे एलबि सर्टआबो खालामबायगोन आं खालामदों बेखौ आंसो खालामहरदों आरेल आगै एलबि सर्टआ आंसो बिजि आं दा दे आगै दे बिजि बायग'स्रि खालामनो बायग'स्रि नोंखौ बिदि फंबाया लिंहरदों जे एल ब्लग लागाव होनलायबाय जास्टिना थेंकिउ आब' सना होनदों अखाफोर जाय लोगो गैया बे लोगो जादो आरो बेग हरफिनथारगोन माइरिबो बिदाबो आंखौ लोगो मोनलाय मालामलाय दे लोगो खालामलाय दे होनदों सोरबा लोगो जानोबा भिडिअ'आव कमेन्ट हरना दोन हराव
हरफिनगोन नोंबो लोगो जादो रनेन नोंखौ दहाय सोरबा लोगो जादों होननानै खोन्थाहरदोंमोन बाह ने मालाय लाइक दान आब'नो के बड' ब्लगा होनदों आरेल काम बेक टु बेक होनदों खाम सापर्ट अल फ्रेन्ड्स नै नोंबो लोगो जादो इउटुब ब्लग ओमफ्राय र' एबिडेस कुसुआ ऑफिशियल हेलो वेलकम मेरे एलबी में आपको भी स्वागत है कैसे है आप कहाँ से है बताओ पाइग्रोसी ओके जेल ओइ ब्लू लादो ओके लाबाय आङो दे खिगोरान अखाफोर हेल' होनदों आयु नोंहा मा जाखो सोंलु आगै मेगना मानो गहां जालायलायखो जोंना आगोना मेगना गहां जाबाय ब्लुआ दान आंनो ब्लु नाङा सोरना खालामबासो बेक हरफिनगोन आंनो लाफिनसै नै नाङाबालाय 777 क्या बोला है कैसा है ठीक हूँ जी आप कैसे है स्कुलाव औ प्लीज ऑल मेम्बार काम हेलो नों जो भी नया है 777 के साथ कोई भी कौन फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाए एक दूसरे से जुड़ जाए प्लीज 777 आप भी कीजिए आपको भी मैं ब्लू देता हूँ हेलो दे लोगोफोर सापर्ट खालामना भिडिअ कमेन्ट खालामना दोन आं मोनायाव रिटार्न खालामगोन एमबि गैला आब' बायनो ब्लु नोंसोरो सानैबो थाङोना मिन्थिखायो आं खि गोरानाव जिरायग्राफोर लाइक डन थैंक यू जो भी मेरे एलबी को लाइक नहीं किया है तो लाइक कीजिए प्लीज आंखौलाय माथो रावबो सापर्ट खालामासै बयबो सोंलु इदिर आगैखौ आइ गाबबाय जा खुगा सिङाव गाबखाबाय बेसारा गैया सर नीली हाय सर नीली वेलकम मेरे एलबी में आप कहाँ से है कैसे है 777 आप मेरे ऑल है ओह अब तो मेरे ब्लॉग बाय अरविंद शर्मा आई लव यू माय डियर डार्लिंग आई लव यू टू सर गुड आफ्टरनून अयो इतना गरम दिया है ना आं आलासि लाबोदों आं आलासि दंफैयो ओंखायनो थांनो नागिरबाय नामा दे आलासि दंबालाय आरो माथो दा फैफिनदो मासे गरमलै दिना बिराद गरम आरोखि ना दिना दिनैहाय सान्दुङा दावदै एवजालायगोन सान्दुंजोंहायनो Where are you from? आसाम से हूँ मैं आसाम से हूँ ऑल न्यू मेंबर प्लीज कम 777 के साथ कोई फ्रेंड होना चाहते तो फ्रेंड हो जाइए नीली को फ्रेंड करो भाई लिंक नीली आपको बिफोर ने बुलाया है जेएल ब्लॉग क्यों सपोर्ट खालामबाय आं जानांगौ लोंनांगौ आगै नोंखौ सोंलु इदिरा सापर्ट खालामबायनो नोंबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय आरो बे आयु बैग्रि संगादों आंहा थाबाय थादों नामा फ्रेन्ड थाबायदों नामा औ आङो नै नानिखौ स्कुलाव लांफैदों आरोना स्कुल गनाय टाइम जाबाय नालाय यू आर वेरी ब्यूटीफुल मैडम किसने बोला मैंने इतना ब्यूटीफुल सच में ब्यूटीफुल नहीं है मोबाइल में ब्यूटीफुल देखा है बिफोर नीली आं लाबोदों बिमा नीलिया सेंसर किया सान्दुंआनो थैसै लाइन मारियाखै इउटुबाव लाइभ फैदों नै आइ मामा फैदो गोख्रै
तुमको प्रैंक करने दिया मैं। ओ मेरे को नीली को प्रैंक करो। नीली के साथ मेरा फ्रेंड है। आयो बिफोर बर'खौ सापर्ट खालामबाय आं। जास्टिन बिफोर बर'खौ सापर्ट खालामबायनो। चंचल किसको मेरे को सपोर्ट करने के लिए बोला गया शायद। मेरे सपोर्ट नहीं किया था नीली, मैंने सपोर्ट किया है आपको। खाजा जायो थांलायदो थां आं थाथ'नोसै बावनो। अनुकी लाइव आया है। हेलो हेलो वेलकम वेलकम अनुकी लाइव। लाइक डन, थैंक यू लाइक देने के लिए। कैसे हो? ठीक हूँ मैं। अभी फिलहाल इतना गर्म है ना, गर्म से बॉयल हो रहा है मैं रास्ते पे। आंखौबो सोर सोर सापर्ट खालामदों खालामदो होनदो। सोर सोर सापर्ट खालामदोंनो खालामदोनो। आंखौबो खालामबाय जास्टिना दैमारि फ्रेन्ड होनदों। आं न्यू फ्रेंड का उनकी लाइफ में आपको ब्लू दिया है, किस किस को करना है करो। थैंक यू ना। अब भी मेरे को नहीं किया तो कीजिए नीली। जास्टिना दा दिनैसो आंथ' नोंनि भिडिअ नायबाय थाखायोनो। नीली कहाँ जा रही हो आप सिस्टर? मैं रास्ते पे हूँ। मेरा जो बेटी है ना, इसको स्कूल से लेने के लिए आया है। मतलब स्कूल छुट्टी का टाइम हो गया ना, इसलिए रास्ते पे आया है। क्या लिखा है? दोस्त आईडी से साथ साथ 10 आईडी के साथ साथ नीली। ओके ब्लू दे नीली को अच्छा। दीदिया आंखौबो सोर सोर सापर्ट खालामदो प्लिज। नोंबो खालामदो बायग्रोसि आगै, नों खालामग्रो ओमफ्राय खालामनानै कमेन्ट लिरनानै दोनहर आरोना, होमबासो बयबो सापर्ट खालामगोन आरोना नोंखौबो। मा जाया जेगो अच्छा जास्टिना डान। जास्टिना नोंखौ सापर्ट खालामबायनो। 777 अफिसियेल 777 के बड' बागसि लोगो जादो आंजोंबोनो। के बड'जों लोगो जानोनो बायगरसि आगै। बायगरसि नोंखौ आं खालामखानायसो नो। नोंजों लोगो जाखानायसोनो बिफरा जोंना बिफाया। आयौ बै फ्लावारखौ लांनांगौ हवाइटखौ। ओइलाय थैंक यू। कनेक्ट मी नीली के साथ कौन फ्रेंड हो जाए। मैं भी अभी फ्रेंड हो गया है, नीली के साथ जुड़ गया है। आप लोग भी जुड़ जाए। कौन नया है, नीली भी बैक कर देगा आप लोगों को, है ना नीली? ठीक बोला ना मैंने? एमएस फोटो हेलो आब' सोनानो थैंक यू आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। नोंहाबो सोर सोरजों लोगो गैया लोगो जाबानो जाबाय आगै। DSR बड' हेलो आब' हेलो आगै वेलकाम आंनि एलबियावहाय। गोदान नामा? DSR नोंखौ सापर्ट खालामबाय आं आगै। आंहा नोंजों लोगो गैयामोन, आं नोंखौ सापर्ट खालामबाय। नोंबो आंखौ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामबानो जाबाय आरोना। ओमफ्राय बायगसि अके नों संगित फैबाय। आगेया संगिता हाय वेलकाम संगिता। आज जाओ क्या सब्जी खा के आया है? बिफोर बोरो डन। बिफोर बोरो तुम आपको 777 ने सपोर्ट किया है फुल वॉच के साथ। रिटर्न करो 777 को लाइक डन थैंक यू। ओके 777 बोला है। नीली क्या खाया आपने? बेब बबुल खाया है, खा रहा है अभी। कैसे हो आप? ठीक हूँ मैं सिस्टर। आपके साथ
खाने के खाने के मेरे को तो नहीं पता था आपने शायद कमेंट ही नहीं किया था DSLR नोंना दंखायाबो नै माथो नोंसोरलाय मामा सापर्ट खालामनानै कमेन्ट हरा आंनाव ओंखायनो आं मिथियाना नोंसोरखौ ओंखायनो सापर्ट खालामफिननाय जायाखै आं नङाबाथ' आंनाव जाय जाया कमेन्ट हरखायो बेनो सापर्ट खालामखायो आरो मबाइलनि खोथा एखमबा बिदिनो माबा जायो कमेन्टफोराबो जाखारफैया आरोना ओमफ्राय अन्नानै बयबो लोगो जादो फ्रेन्ड संगिता's new come S comedy hello friend hello S comedy welcome मेरे एलबी में मारै दं S comedy 20 से 28 से बुला रही है नेपाल संगीता एडमी है आदमी है अच्छा है नहीं की कमेंट क्यों कमेंट करना चाहिए ना फैमिली हेलो आब' हेलो हेलो आगै सोर सोरजों लोगो गैया लोगो जादो दे ब्लु हरनानै होबाय आं मेल्ला मानसि फैदों दिनै थाब थाबनो गोदान गोदाननो थांजोबबावबायसो संगीता निउ खाम सात सात के बायगस्रि बेग हरफिनदे दे नै बायगस्रि आगै नोंखौ के बड'आ सापर्ट खालामबायनो DSR मा ओंख्रि जानायमोन आब' आयौ आं ओंख्रिखौनो खोन्थामाबाय जि गोलाव दालि जहल सबाय बिमा एवनाय खांख्रिखला एवनाय ओमफ्राय जोगोनार बिजौ एवनाय मैथा बांगालजों आलुजों एवनाय बुरजाथार ओंख्रिया और आदमी बोलाना है क्या बीमा मुझे नहीं पता ये सब MS बोडो डन MS बोडो को भी सपोर्ट किया है गेटआव सोगदावसैसोमोन नायबावाखै आङो गेट होथेनानै दोननायखौ फल'वार्स के साथ कानेक्ट मी आब' आंना आन जाथारो मानो बिदिनो जाबाय थाखायो आन जानायनि गेजेरजोंनो दावखोलांखायो आगै आंहा बयनाबो आन जायो बे आननि गेजेरजोंनो दावखोलाङो आरोना ओमफ्राय नोङो आन जाखायो होननानै रावजोंबो सापर्ट लायाबालानो थायोबा आनानो जाफिनबाय थानानै नोंना दावखोनायानो नङा आरोना हाय दे जा गिलिर बेगा 15 केजिसो जागोनहाय थिखोनो हायाहाय बिदि उन्दुहैदो थां ओंखारदो आं नारसै ना उन्दुला आब' मा खालामदों आङो नानिखौ स्कुलाव थांदोंमोन दासो लानानै फैदों नै सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो DSR बड' आगै सोर सोरजों सापर्ट जायो लोगो जादो नै ब्लु हरबाय नोंबो बै थालिर दाउखाखौ जानो नागिरो गासिबोलाय अन के बड' ब्लगखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो खालामदो के बड' ब्लगनो के स्टिकारसो नोमफासो बोरथो अन नीली का कमेंट देखो उर्दू का है पर नहीं पाएगा नीली का कमेंट CBGT मेरे को कौन सपोर्ट नहीं किया है सपोर्ट कीजिए प्लीज मैं भी सपोर्ट करूँगा आप लोगों के बाद में लाइव रखते ही वीडियो देखना चालू करेगा ओए चंचल खाम ससर खाम
नीली आपको ए फैमिली ने बुलाया है। नीली ए फैमिली डन फुल वाश के साथ रिटार्न। ए फैमिली नोंखौहाय 777 अफिसियेल हेस 777आ नोंखौ सापर्ट खालामबायनो नोंबो खालामबानो जाबाय। फुल वाश नायनानै DSR लोगो जादों। ओइ DSR आगै लोगो जाबायनो जोंहा बिफर बर'आ। नीली ए फैमिली खामनो जाओ किसी मम्मी पानी लेके आओ तो मेरे लिए। ए फैमिली खाम बोला है। ओके जा रहा हूँ 777 777 ए फैमिली जा रहा हूँ आपके घर में। अभी ए फैमिली के घर में जाके सपोर्ट करो या सपोर्ट कर दिया और सपोर्ट कर दिया। सपोर्ट करो कौन सपोर्ट नहीं किया है एक दूसरे से सपोर्ट जुड़ जाइए। हाँ फाटा औ बैयावनो दं। नीली हाँ हुआ बोला है। हाँ सपोर्ट खालाम आंखौबो सपोर्ट खालामदोनो। बिफोरबोथ' नोंखौहाय सपोर्ट खालामबायनो जोंहा सोंलु इदिट स्पर्टहा गैयाहाय नोंबो खालामबानो जाबाय। ओमफ्राय DS बड' डन DSR नोंखौ सपोर्ट खालामबायनो 777आ फुल वास चेक रिटार्न होनदों। 4K भिडिअ नायदोंना होनदों। जोंहा 4K भिडिअ नायदोंना नायाखैनो माबा बिफर आं लोगो दंखायोनो लोगो दंखायोनो नोंजों बिफर नोंहासो लोगो जायाखै होनदो। कमेन्ट हरनांगौ। DSR आगै कमेन्ट हरनांगौ साबसक्राइब खालामबा भिडिअआव होमबासो नोंखौबो सापर्ट खालामफिनो ना नङाबा नोङो बिदि सापर्टखौनो मोननाय नङा बिदि साबसक्राइबल' खालामनानै सिरि थायोबा। जाहाथे आंबो नोंखौ मिन्थियाखैना नों आंखौ सापर्ट खालामदों होननानै। गेन्द्रा BSK ओके DSR होनदों। माथो आं खालामबाय ओमफ्राय आंखौ रावबो सापर्ट खालामा। सोर सोरखौ खालामामोन खनसे होनहरफिनबावदो दे। दंखायोनो नोंजोंहाय सोरबा सोरबा र' खालामनि 4K होनदों हनै गाव बिफर खालामनोनो नोंखौहाय। आं दैसो गांबायहाय दैयाबो दंना गैया जाखो रावबो होफैया आंनो दै बिफराबो लाबोथारा एसेबो खोनाबाबो। नै मोनबाय। लोंखांबाय आं दासो उदै जायगा गैला। कोई सपोर्ट नहीं कर रहा है। हाय गर्मी नहीं जादों। 777 ने किस को सपोर्ट किया था आप लोग भी फिर बैक कर देना। जेल खौबो खालामबायमोन जास्टिना दैमारिखौबो आं जैमु जौखौ खालामदों। जैमाव जायखौ खालामदों बिसोर थांजोब्बाय खोमा। नै जोंहा आदाया फैलायबाय नै आदा राजुआ हाय मा बेदर लाखो बेहा हाय बिफर बस मा खालामदों हाय सेन्ट्रेल जि सासारि आरो बे इन्टारटेनमेन्ट फैबाय नै जोंहा आगैया
गुड आफ्टरनून मैडम जी, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून। एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाइए। आब' जारौआ बेसे फरायनाय? जारौआ देग्लाय क्लास 5 मोनबाय, 11 बोसोर जानोसै, 10.5 बोसोर। बॉस 777 डन 777 आपको ये फैमिली ने सपोर्ट किया है। आंनि एलबियाव मानो फैलालै हा दिनै नुसनाखैलै आदा नोंबा मा टाइमाव फैदों दामानि नुसनाखै आं मबाइल सेरै खामानि माबायावसो फैयो होनदां आं मबाइल सेरैयावसो न्यू क्रेड काम बोला है आरबी ने बोला है जो भी आरबी के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाइए प्लीज आरबी भी पक्का वाला रिटर्न करता है राजू एम आरबी के साथ कौन कौन फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाइए और मेरे एलबी को कौन कौन लाइक नहीं किया है तो लाइक कीजिए प्लीज। उफानी लाइव फैदों नै ऑन मैं रिटर्न करता हूँ ना मैडम जी हाँ रिटर्न करता है और वीडियो पे मत करो आरबी बहुत अच्छा है ये मेरा देवर है देवर मतलब मेरे हस्बैंड का बाइकर आरबी के साथ फ्रेंड है कि नहीं फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ मैयानि दाउदै मबेनि दाउदै सोर दैनायनि दाउदै थानांगौ थोद मैया माला लाबोआ गैला केवल एक रिटर्न मिला सोंलु इदिजा खाम सोंलु इदिट खाम बोला है ये फैमिली ने एडी वीडियो नायनाखै नामा प्लिज वीडियो नायनोनो नायखाबाय नै इदि फेमिली सोर सोरजों लोगो जायो लोगो जादो 777 को कौन सपोर्ट नहीं किया है सपोर्ट करो 777 ने किसको सपोर्ट किया था नाम बताओ प्लीज मैथा बांगाल जायो माया मा जेखौबो जायां दा होनदाय रिलि ओंखाम जाबाथाय दाय जायो बेहा ओंख्रियानो बेसेबा बुरजा संनाय बेफोर ओंख्रिखौ मोनसे नङा मोनसे जायाबालाय मा घन्टा संनो हानांगौ नोंनोलाय एथ'ग्रामलाय लोगो जालायदो दे सोर सोरजों लोगो गैया आं ब्लु होजोबखाबाय बयनोबो गोदान लोगो दंबा लोगो जालायदो जा मेंबायलां मा ओंख्रि जाबोआ आरबि खोन्थाहरलाय थांजोब्बाय खोमा माखासेफ्रा एलबी म्यूजिक प्रोडक्शन हाय वेलकम मेरे एलबी में आपको भी बहुत बहुत धन्यवाद है मतलब बहुत बहुत स्वागत है मा ओंख्रि जानानै फैखो एलबी म्यूजिक आरबी आंनि भिडिअखौबो नायदो आंनिखौबो होनदों आरबी डान प्लिज चेक फुल वाच आरबी सापर्ट खालामनो थिनदों हनै 777 नोंखौ सापर्ट खालामबायनो ओमफ्राय एलबी फैदो आंजों अननानै दोन आं दा जागोन अन लाइक होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बेसेबां थांखो नोंना साबसक्राइबारा नायनोसै 864 बा
मनिके थांथों दे थाबैनो बोरमा फ्राय दालि रुथि टमेट' साखिनि पापरसोमोन गोथावथार माथो जि गोथाव नोंखौ माबाया सापर्ट खालामबायनोलै 777 आरबि अन राधे कृष्ण चुंगितास किचन राधे कृष्ण अभी किसी के साथ फ्रेंड होना चाहती हो तो फ्रेंड हो जाए चुंगितास किचन आपके पास कितनी आईडी है मेरे पास 7 आईडी है और 7 8 9 10 को ही ले लो 10 आईडी है शायद फुल वाश खालामना ना आब' फुल वाश खालामा ना आब' सोरनिखौ ओंखाम जाबाय नामा फ्रेन्ड जाबाय जाखांबाय प्लीज सपोर्ट मी 777 को सपोर्ट कीजिए कौन सपोर्ट नहीं किया है स्टार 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 आंखों में स्टार थांजोबाय साब्रैल'सै अबाव थांजोबो नै एलबि मिउजिक नोंनो लोगो नांगौना नाङा निउ खाम फुल वास खालामाना लोगोफ्रानो फुल वास खालामा बिदिनो गेजेर खन्द'सिम नायो आरो दानलु दानला नायो फ्रेन्ड प्लिज सापर्ट माइ फेमिलिखौ सापर्ट खालामनो सोर सापर्ट खालामाखै ओंखायनो आपल'ड खालामनो गोसो जाला हार मत मानना आरएल ब्लॉग्स जितना बार गिरता है इतना बार उठिए एक ना एक दिन सक्सेस हो जाएगा है ना अरे तुम तो बचपन में चलना सिखाया था डायरेक्ट दिस नहीं चला था ना बार बार गिरा बार बार उठ के कोशिश किया तभी तो अभी ऐसे लाइक हुआ ना अरे मम्मी तू क्या कर लेना बाबू को मैं थोड़ा सो लेती हूँ उसमें प्लीज फ्रेंड प्लीज सपोर्ट माई सपोर्ट करने के लिए बोला है खाइन अपलोड कर 777 आपको सपोर्ट किया है आरबी इंटरटेनमेंट ने बैक सपोर्ट किया है देखो चेक कर लीजिए आरेल फैदो आंजों लोगो जानोसै प्लिज आरेल ब्लॉग डन आरेल नोंखौ हनै 777 माबा एभिडेस आपडेस कुसुवाहाया खालामबायनो नोंखौहाय आरेल आरबि थेंक इउ नै दङ नोंगौ फिफा दङ आरेल नोंबो सापर्ट खालाम हरफिनदो अफिसियेल 777 खौ आङो 1K थांबा गिभअवे माबा लाबोगोन भिडिअ' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय सोर सोरनो 2 मास 3 मासनि रिसार्ज नांगौ आंनो थाब 1K खालामनानै हो आं थाब 1K जाबा नोंसोर गिभअवे मोनगोन रिसार्ज सोना हरगोन आं रिसार्ज 777 मैं ना 1K जाएगा तो गिवअवे का वीडियो लेके आएगा जब गिवअवे का वीडियो लेके गिवअवे में क्या होगा रिसार्ज देगा मैं रिसार्ज 3 महीने का 2 महीने का ऐसा रिसार्ज देगा जल्दी से मेरे सपोर्ट को मतलब सब्सक्राइब को 1K करो आं मोनखागौ गिफ्टखौ नों देरहाबा नों मोनगोन आरोना
जिरायग्रा नोंसो दा खि गोरानाव जिरायग्रा नोंजों बिदिजों नोंजों खि गोरानाव जिरायग्रा आंनो हरलाय खालामा हरगोन खि गोरानाव जिरायग्रा नोंनो मोननै हरबावनांगौ बिफा नोंखौ सापर्ट खालामबायनोलै आपडेटआ खालामना हरद' आपडेटआ सापर्ट खालामबायनो नोंखौ बिफर खालामहर दे थाबनो जिएल भिडिअ नायदे नो ओइ जानांगौ लोंनांगौ भिडिअ नायनोनो खि गोरान नोंसो जिरायो नोंसो होनदों मोनखायो साब्रैल'सै माहा थांजोबखो आदारा बिबाबो खावब्लाल' नुजानानै थांबाय र' खालामनि होनदों अके होनदों मेरे वीडियो को जो भी लाइक नहीं किया है तो लाइक कीजिए प्लीज सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट कीजिए ओइ फैफिनबाय आं दे आगै थेंक इउ फैफिननायनि थाखाय हे नो नै नोंसोर माबाखौ नुवाखैना जिएल ब्लगनि महरखौ आं खिथानि दै बिनिया खानाय जा थि मेगन दे ग खि गोरानाव जिरायग्रा नों आरबि अलखासो आरबि नोंखौ खालामखानायनो नोंहा खालामना होदो खि गोरान नामानो खि गोरानसो थाबाय बेना चेनेलनि नामा जेलना खि गोरानसो जानांगौ आप मुझे ज्वाइन किया है प्लीज चेक अरे बाबा मैं आपके साथ ऑलरेडी फ्रेंड है देखो ऑलरेडी फ्रेंड है देख लिया या नहीं देखा होनदो जेला आंखौ सापर्ट खालामदों आं दहयनो खालामदों नै सोंलुखौ मानो सापर्ट खालामाखै नों खि गोरान आरेल ब्लग खालामबाय आं आरेल दं आरबिसो होनदां आरबि ब्लग खालामबाय आं चेक ओइ आरबि अबाव थांखो बोरो अके होनदों नोंसो खि गोरान थेंक इउ वेलकाम ओइ आरबि नोंखौ सापर्ट खालामबायनो ए फेमिलिया जेल ब्लग जे मानि मा एल मानि मा जे मानि ऑल मेंबर प्लीज कम जेल मन सानैल'सै साबसक्राइब खालामना होदो जेल आंनिखौबो जानांगौ लोंनांगौ हनै सोंलु आगायनिखौ जोंहा साबसक्राइब खालामना होनो मा होनदों जे मानि जिउ एल मानि लाब जिउ लाब बाव मा खिनिथो ओमफ्रायलाय जानांगौ लोंनांगौ लादलाबायामोन नोंलाय आं खालामबाय जेलखौ अके दा खालामगोन आं आरेल थांबाय नामा आरेल दं सोर आरेल दं आरेल गैयालै आरेल गैया आगै
updates please check and back के बोधो ने जल्दी के बोधो ने सपोर्ट किया है अपडेट सबको चेक करने के लिए बोला है अपडेट सोंलु बेक खालामनि र'नो के बेक खालामसैनो जेब्लग दोन फुल सापर्ट नै जानांगौ लोंनांगौ 777 ना नोंखौ सापर्ट खालामबायनो के सोंलु माथो लोगोखासोनो सोंलुजों सोंलु 4K सो सापर्ट खालामबाय आं सोंलु एडिट सोंलु आगै नोंखौ सापर्ट सोंलु माथो लोगोखासो बेथ' जोबखाबाय सोंलु हरबाय दे सोंलु नोंजों लोगोखानो before 777 come check कमेंट चेक ओ 777 बिफोर ने कमेंट चेक करने के लिए बोला है आपको बे आं दसे गामियावहाय खिगोरा दे आं दहायनो खालामदोंनो जोंहा सोंलुआ Thank you so much bro Thank you के बोदो सोंलु खालामबाय आं वेलकाम सुसला देवी चलो बल्दिया किसान ने बुलाया है जोर से बोलो सालो बुलाया बुलावा आया है किसान ने बुलाया है जोर से बोलो बुलिया आया है किसने ने बुलाया है जोर से बोलो ओके थैंक यू ए फेमिली बिफोर भिडिअ नायदोंना आंनिखौ होनदों गौतम लागौ बाजै सुन्दरी लागाव फैलायबाय जोंनिया के दान फल'वार्स चेक के आगै जोंहा सापर्ट खालामबायनो माबाया अफिसियेल 777 आपडेटआ लाइक होनो फैबाय आं दे लाइक दानबाजै दे आं मोखां फेमिलि
टिट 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 आंबो खालामो फैमिली भी थांखाबाय अपडेट्स कर दिया मैंने आपको अपडेट जेल ने आपको भी बैक सपोर्ट किया है बोला है थैंक यू सोंलु होनदों जेल खि गोरान थैंक यू वेलकम अपडेट जेल में पहले डन किया है चेक पहले ही सपोर्ट किया है चेक करने के लिए बोला है अपडेट्स ने जेल जानांगौ लोंनांगौ ब्लॉग को वेलकम अपडेट बे थांबाय सम गैयालै बाजै सुन्दुरि दा लोगो मोनगोन दे बाजै सुन्दुरि ओके मैं आपको दे दिया प्लीज न्यू मेंबर्स कम ब्लू बोखारदो दे बाजै सुन्दुरि ओके लाबाय अपडेट्स कुआसाला ऑफिशियल 777 को सपोर्ट खालामबाय आं अपडेट्स जस्टिना ने आपको सपोर्ट किया है अपडेट्स मिलाइकिनी खिगोरान नामानो खिगोरान थासिगोनलै नोंनिया जेल आंनिखौबो सपोर्ट खालामबाय खालामाखै आंखौबो सपोर्ट खालामबायमोन ओइ जानांगौ लोंनांगौ खिगोरान फेमिलिया नोंखौ सपोर्ट खालामबाय ने मैयानो खालामखादोंनो प्लिज सपोर्ट लं भिडिअ वाट्स फुल थाइजौ खाजि जी जानो लुबैबाय हा जस्टिना आपको पहले किया है आंजों ल'खायसो नों आंजों अलखासो नों आइकेलनि नट मारिनो लांफैदोंमोन आं बाजै सुन्दुरि मा होनदों आइकेलनि नाट मारिनो लांफादों आं आजै सुन्दुरि रेन्सखौहाय बावदों जेएल होनदों आं जि थाइजौ खाजि जानो लुगैदों सोरबा लगायगोन नामा सोरबा लगायगोन कौन आम खाएगा आम Please new members come full was new members अपडेट सबके पास आईडी है कि नहीं आईडी है तो मेरे को भी सपोर्ट कीजिए मैं भी आपको सपोर्ट करूंगा बैक करके
थाइजौ खाजिखौनो जाबाय गोमोन जानो गोथांनिबो जानांगौ आब' बिदि लाइफखौ बोरै होयो ए फेमिलि आगै बियो बिदि नै नायहो नै ओमफ्राय नैबे प्लासआ गेजेरनि प्लासआ बे प्लासाव सेरबाय ओमफ्राय बाव मोनब्रै आइडि ओंखारबायनो क्रिएट सर्स आपल'ड भिडिअ ग लाइभ नैबे 3 नाम्बारनि ग लाइभआव सेरबाय दा सेरनानैहाय इडुएन्स ना बोरैबा होननाय जेनेबा नोङो मा गथ'फोरनि थाखाय ना इडुएन्स किड्स नट ना बोरैबा होनोमोनहाय बावबाय आं बेयावहाय गाहायाव सेरनांगौ आरो न' किड्स होननायावहाय न' किड्सआव सेरबाय ओमफ्राय स्क्रिनशटआव सेरबाय होमबानो जाबायबो थादो बाय बाय खिगोरान दे अरे मेरे पास एक आईडी है माथो रावबो गोदान फैयासै आब' गोदान फैयासैलाय खोमा ओइ स्वाट थे दूसरी की आईडी से कर देंगे ओके करके आपका नाम लिख के दे देना ठीक है आंजों फै जागोन खिगोरान आंजों फै जागोन खिगोरान होनदों एक्सना एक्सट्रा एप नांगौ नामा कमेन्टफोरखौलाय अफायनो नायो एक्सट्रा एपाव माबायाव वाइटि स्टुडिअ'आवसो नायो आङो ले लीजिए ओके आब' नोंना बोराया मा मावो सोंलु आगै आंनिया बोराया गारि सालायो आरोना न'आव थारमाने गारि दं नालाय अगनार गाव बेखौहाय भारा सालायो आरो अन आप जा रहे थेंक इउ आब' बहानि नों आं गसाइगावनि फेमिलि नोंस्रालाय अबेनि आगै खिथाहरदो लु लाला जोबनोसै आं सोरनिखौबा र'
बिसमुरि आयु मबाइलानो गोलैसिगोनलै थैखागौमोनलै सयथि सुनो स्टार लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए आप आफ्टरनून जी गुड आफ्टरनून जी कैसे है ठीक हो न्यू फ्रेंड कम रिटर्न पक्का न्यू फ्रेंड कम रिटर्न पक्का अभी अभी आया है बहुत सारा लोग था चुप सब चला गया है सुनो स्टार आब' नोंना मोनाबाथाय नेट गैयालै न'आव आंना नोंना नेट गैयाना बिसमुरियाव बे माबाखौ सिनायोना बि मा नाममोनलाय बेनाबो इउटुब चेनेल जानायनि नुदां मंजुली जी कैसे ठीक हूँ मैं फेमिली जी फेमिली नोंखौ लेंहरदों हनै खाम रिटार्न पाक्कानो नों रियेल फेसजों लाइभ फैगोन ना फैया आब' फैयो रियेल फेस नङाबालाय माथो ओरैनो नकलि फेस मोनो आंलाय ना मा होनदों आगै सुनु करो सपोर्ट किसको बोले सोंलु आगै नोंखौ लोगो जानो लेंहरदों नै अके सुनु जा रहा हूँ मैं फुलवास ओके सुनु जा रहा हूँ मैं फुलवास मंजली जी मेरा चैनल मोनो है जी मुझे ब्लू नहीं चाहिए आप ब्लू ले लो जी ओके ओके सॉरी सोंलु ओके सोंलु जी कब रिटर्न पक्का सोंलुआ को बुले है सुनिश्तर ने ना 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 ना
जानाया दोनैबाय हा जानायानो दा आंना सिरानो गैयागोन गाबोन रियेल फेसजों लाइभआव फै आब' दे दा मोनाफ्रावबो फैनो हागौ आङो थिग गैया मोनायाव फैयो थाब उन्दुनाय जायोबा एखमबा जानाय लोंनाया लेट जायोबा फैनाय जाया आरो सोर सोर माबानांगौ फेसबुक पेजाव लोगो जाबानो जाबाय प्रफाइलाबो बेनो नामाबो बेनो फेसबुक पेज दङ फल' खालाम आइदैलि था बाबु नारैथां फांखा जानानै मा खालामनो थांजोब्बाय नामा जोब्बायानो सोर सोर दंथाय खान्दा स्कुलाव गबोबाय सुहैदो आयै माथो बेटारि गैला दोननोसै सोर सोर दं बाय बाय